long live, long live. We love BTR, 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 long live, long live, long live. BTR, long live, Long live, long live. BTR, long live, Long live, long live. we love BTR, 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 we love BTR, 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 we love BTR, BTR, BTR. Go. Long live, long live. BTR को long live, long live, long live. BTR को long live, long live, long live. BTR को long live, long live, long live. Long live. সম্মানীয় সভাপতি রাজকুমার নার্জারি ডাঙরিয়া, আমার বিজেপির ডিস্ট্রিক্ট সেক্রেটারি নিমু টুডু ডাঙরিয়া, এক্সিকিউটিভ মেম্বার সকল, টিসিএলসি চেয়ারম্যান নিরোদ নার্জারি ডাঙরিয়া, উপ সভাপতি লোকনাথ নার্জারি ডাঙরিয়া, জিলা কমিটি মহিলা শাখার সম্মান सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। कक्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 10 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।